জেলৰ ভাত খাবৰ কাৰণে বুজাই থাকিব, ৰেডি হৈ থাকিব। Boro people, if you have the knowledge, then just to listen properly. অসমৰ আদিবাসী আৰু বড়োসকলে Otherwise, you have to go back to your own country, which is called China. Yeah. if you see properly the history of Bodo, नोंथांमोना बे साननैसो नुगासिनो दङ जे ससियेल मिडियायावहाय सासे आदिबासिया जोंनि बर' हारिखौ बर' हारिनि सुबुंफोरखौ आब्रुथि गैयै मोनसे राव बाहायदों बिथाङा। बेनिखायनो जों दिनै बेनि बुंनाय बाथ्राफोरखौ रिप्लाइ होनो थाखाय दिनै जोङो बे प्रेस मिटखौ लानाय जादों। जोङो सानदोंमोन जोङो बे भिडिअखौ नुनाय लोगो लोगो प्रेस मिट होनो होननानै, नाथाय जोङो मानसिनि फुल एड्रेस मोनैखाय जोङो बे प्रेस मिटखौ होनाय जाथ'वाखैमोन। आरो जोङो मिज'रामाव थांनानै मिज'रामनि चिफ मिनिस्टारजों बे बड'लेण्ड सेपारेट स्टेट डिमान्डनि थाखाय रायज्लायहैनायखाय आरो माखासे टिमा दिल्लीयावहाय चिफ इलेक्शन कमिशनारजों थांनानै रायज्लायहैनानै आरो बिनो मेम'रेन्डाम गथायहैनायनि जाहोनाव जोङो दिनै लेट जादों। जायखिजादोला आङो बे समाव हामबाय होनांगोन बिथां एनिथिं एमजे फंबाय आरो आदा उफ्रि बिथांमोनखौ आरो माखासे बिदिनो इउटुबार जाय सुबुंफोरा बिथांनि एगेन्स्टआव बिथांनि बुंनाय बाथ्राफोरखौ रिप्लाइ होनो थाखाय बिथांमोना गावबागाव निउज पर्टेलाव बा इउटुब चेनेलाव बिथांमोना मोजाङैनो गोख्रोङै रावजों सोंखारिदों बा रिएक्सन होदों। बिथांमोनखौ जों बनसुलि जानानै जोबोद बाख्नायदों। दा बे समाव बिथां प्रदीप लाख्रा होननानै जोङो बिथांनि मुंखौ बे आदिबासिनि मुंखौ जों मोन्थिनो मोन्दों। बिथाङा खोब जानो हागौ गसाइगाव साइडथिंजायनि, जोङो एक्जेक्ट बिनि एड्रेसखौ मोनाखै, किन्तु मानसि नामखौ प्रदीप लाख्रा होननानै जों मोन्थिनो मोन्दों आरो बिथाङा गसाइगावथिंजायनि होननानै जों एसे खोनानो मोन्दों। जोङो बिथांखौ जोङो सिरि सिरि नागिरखुमागासिनो दङ। बिथांमोननि आदिबासि संगठनफोरनाव बा स्टुडेन्ट इउनियनफोरनावबो जोङो इनफरमेसन लादों। बिथांमोनाबो नागिरनायाव जोंखौ हेफाजाब होदों आरो आदिबासि स्टुडेन्टफ्राबो स्टुडेन्ट इउनियन बा गावसिनि जेसेबां दल संगठनफोर दं बिथांमोनाबो बिथांनि आब्रुथि गैयै राव बाहायनायखौ हामजानाय मोनाखै। बेनिखायनो बिथांमोना जोंनिसिम निमाहा बिनाय बा दुखु फोरमायहरदों। दिनै जोङो बिथां प्रदीप लाख्रा बिथाङा without knowing the history of Bodo people, so-called an idiot legends of present days, his name is Pradeep Lakhra, is talking against the Bodo people without knowing the history of Assam and the Bodo people. If you see properly the history of Bodo, dear Pradeep Lakhra, you can go to the Google and you can read the history books also. That Adivasis were brought to Assam to industry as an industrial laborers by the East Indian Company, mostly from present day Jharkhand, Chhattisgarh, Odisha, West Bengal and Andhra Pradesh. And they were brought here in 19th century, my dear. Remember, Adivasis were brought in Assam as a tea laborers by the East Indian Company only in 19th century. Whereas the Bodo people were here before the history of Mahabharata and Ramayana. They lived here. The Bodo people have been existing here 3,000 years ago. They have been living here since 3,000 years. You should know the history of the Bodo people, and without knowing the history of Bodo people, you should not speak in a single word. We know, আমি জানো এই প্ৰদীপ লাখ্ৰাই কোনো সংগঠনৰ পৰা অহা নাই, কোনো দল সংগঠনৰ পৰা অহা নাই, বা ইয়াক কোনোবা বড়ো পিপলৰ এগেইনষ্টত ক'ব কাৰণে তাক কোনো মানুহে তাক পাৰমিশ্যন দিয়া নাই বা ইয়াক কোনোৱে মানে হেল্প কৰা নাই। As an analysis, আমি য'ত বুজিবলৈ পাইছোঁ, আমি দেখিবলৈ পাইছোঁ, প্ৰদীপ লাখ্ৰাই হ'ব পাৰে one of the agents, dirty agents of the dirty politicians. He wants to create a communal conflict in Assam since the MP election is coming on in 2024. He wants to make a kind of communal conflict between Bodo people and Adivasis in Assam. Apni tenekua kobo karone tumar raj nai. Ami Okomor Adivasi aro বড়োসকলে ভাই ভণ্টি নিচিনা আমি জীয়াই আছোঁ
আগৰ পৰাই আমি তেনেকৈ জীয়াই আছো আৰু আপুনি গোসাইগাঁৱত বা কোকৰাঝাৰৰ হোৱা হিষ্ট্ৰীটো আকৌ এক্সপ'জ কৰিবলগীয়া কিয় আছে what is gone you supposed to not to bring back the ill events ill history the depressed history of past what do you want to prove by bringing this past history with the Bodo and Adivasis have forgotten those histories and now we live as a peaceful person peaceful lover in Assam আমি এইটো ক'বলৈ যোৱা নাই যে সব মানে আদিবাসীয়ে আমাৰ বড়ো এগেইনষ্টৰ হয় বা বড়োৱে আদিবাসী এগেইনষ্টৰ হয় এইটো নহয় যদি ইয়াৰ কাৰণে আপোনাৰ ভিডিঅ'ৰ কাৰণে অহাকালি বা ইন ফিউচাৰ মাৰামাৰি হয় ইয়াৰ ৰেছপন্সিবিলিটি আপুনি ল'ব লাগিব এইটো ৰেছপন্সিবিলিটি আৰু আপোনাক অতি সোনকালে আমি কেছ দি আছোঁ ডিফেমেশ্যন কেছ দিম আৰু আপুনি জেলৰ ভাত খাবৰ কাৰণে বুজাই থাকিব ৰেডি হৈ থাকিব ओरैबायदि मोनसे गियान आखल दिन्थिदों जे मालिकनि न'आव फैनानै दाहोना थाफैनानै मालिकखौनो गाज्रि गाज्रि सोंखारिनानै मालिकनि ओंखाम सेना जानो नागिरनाय बिदि मोनसे राव बाहायदों बिथाङा जों बनसुआ बिथांखौ नागिरगासिनो दङ आरो बिथाङा थाबैनो जेलनि ओंखाम मोनजागोन आरो बिथाङा रेडि थाथों जेलनि ओंखाम मोनजानो थाखाय जों बर' माहारियारि फरायसा आफादा बिथांनि बुंनाय बाथ्राफोरखौ हजम खालामनो हायाखै गोबाङानो बुंदों बनसु आबसु बा गुबुन गुबुन बर'नि संगठनफ्रा मानो दाबो बिथांनि एगेन्स्टआव प्रेस मिट होआखै बा बुङाखै जेबो खोथा बुङाखै होननानै नाथाय जों बिथांनि एड्रेसखौ नागिरग्रोदोंमोन फुल एड्रेसखौ बिथाङा बबेनि मा मानसि आरो मा मावो नाथाय आनफर्चुनेटलि जों बिथांनि फुल एड्रेसखौ दाबो मोनथिनो मोनाखै बिथांखौ जोङो मात्र प्रदीप लाक्रा होननानै मोनथिदों आरो बिथाङा जानो हागौ गसाइगावनि होननानै जोङो मोनथिदों आरो बेबायदि मानसिखौ बेबायदि डंकी टाइप सैमा आखलनि मानसिखौ जों बनसुआ ओरैनो हगारनाय नङा गोबां रोजा रोजा बर' सुबुंफोरनि जिउ बावनानै मोननाय बे बिटिसि बिएससि आरो बिटिआर बे मोनथाम एकर्डखौ मोननो थाखाय जोंनि गोबां रोजा रोजा बर' सुबुंफ्रा जिउ बावबाय आरो बे जिउ बावनानै जोङो जा खलबसे हा मोनदों एरिया मोनदों बे एरियाफोरखौ बिथाङा मेगन सादों बिथांमोना मेगन सादों आरो बिथाङा बर' माहारिया डेभेलप जानायखौ बिथाङा हजम खालामनो हायाखै बेनिखायनो मेगन सानानै बेखिनि बाथ्राखौ बिथाङा बुंदों आङो गोबां इउटुबार बिथांमोनखौ दहायबो नाम मुंख'बोबाय बिथांमोनखौ हामबाय होदों साबायखर होदों बिथांमोना बिथांनि एगेन्स्टआव गोबां भिडिअ लाबोदों आरो मैयासो आं सानैसो सेंग्राफोरखौ पस्टार होनानै बिथांखौ गालानाय बायदिसिना नुनो मोन्दों आं जोबोद साबायखर होदों हायोबा जों बिथांनि नामाव मुर्ति खालामनानै सावनांगौसो बिथांखौ जोङो मुर्ति खालामनानै सावनांगौ दिनै एसे गाबोन एसे गुबुन हारिफ्रा बर' हारिफोरखौ नाख्रेबबोगासिनो दङ जोंनि आइ आफामोना खेल खालामनो खालामाखै मोनथिया किन्तु दिनै सासे गाबोन सासे एसे एसेनो बर' हारिखौ बेबायदि नासयबोनाय बेबायदि गाज्रि रावजों सोंखारिबोनाय बे बाथ्राफोरखौ जों नुनो मोन्दों बेफोर भिडिअफोरखौ जों नुनो मोन्दों ससियेल मिडियायाव बेनिखायनो बर' हारिया खौसे जानांगौ आरो जेब्लानो बर' हारिनि एगेन्स्टआव मानसिफ्रा खोथा बुङो जों गोख्रैनो बिथांमोनखौ सोंखारिनांगौ आरो आयेन भाबै जों बिथांमोनखौ साजा होनो नांगौ